हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबाव लायबाय सनाफोर लोखिफोर। आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै। लोगोसे आसा खालामनाय थाबावो आंनि भिडिअआव सोरबा गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज अननानै साबस्क्राइब खालाम, शेयार खालाम, लाइक खालाम, कमेन्ट खालाम। आंनानै सनाफोर फुल बिफांफोरा जि मोजां जाबोदों अखा नागारनानै। अन्थाव बाथावनो नैबे गोसोम जाबोदों नै जि साइसआवबो खामानियाव सोलियो बियो। बिराद मोजां खैसिब नाजों जानो। मालाबा जागोन आं ना फिथिख्रिजों। मोजां बारथारदों नै बेबो। मा होनो बेखौ पार्बती फुल। नैबो नै अखा नागारनानै जि अन्थाव जाथारदों। गैला अखाजों गाज्रि जाजोब्बाय फुलानो। नैबे दावदै फुल हनै सिङाव फांसे दङ। बेखौ बाहेर खालामनांगौ। गैया टाइमखौ मोनाबा बेफोरखौ मावनो हाबा खामानिफ्रा रेस्ट गैया। माखौ मावख' आंना नै मैथा बांगाला गाखोजालायसै। आं गाखोजासिगोन। गिदिर जाबाय साला। हेल' सनाफोर, सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो दिनै जानायनि भिडिअखौ नायलांदोलाय। नै आंना ओंख्रिया खान्थाल बेगरजों ना बालाबाथियाजों ओमफ्राय दाउदै बयल लकेल ओमफ्राय खांख्रिखला आरो ना बाथोन लेबु। खांख्रिखलाखौ सनाफोर आं बेबायदि एवनानै जानो मोजां मोनो। बिराद गोथाव मोनदों। आरो ना बालाबाथिया बरिया गोथाव जाखादों। बालाबाथिया हाय डिस्टार्बथार बे खाथियाव माबा मिस्थ्रि सोदों। ओइ असान्थि खोनासिनो थां माबा माबि देगासिनो दं। थानोसैलाय सनाफोर, सोर जानाय मोजां मोनो नायलांदोलाय। खान्थाल बेगराव लेबु सेबनांगौ। दाउदैया बयलसो जादों सनाफोर। आं बयलखौनो गोथाव मोनो। लकेल दाउदै ना बयल जानांगौ। जोबनाया जायाखै। डिस्टार्ब खालामथारसिगोन बे। गुदुंथार एसे एवथ्रमदों नाखौ। ना बालाबाथियाजों खान्थाल बेगरजों। बेयावनो भिडिअखौ फिनिश खालामनांगौ जायो। जानाय संनाय खावनाय मा टाइमा नै जालायबाय। बोरायजों गालांजागोनलाय थाब जानांसिगोन। मालायनि थाखाय समा आग्लायो, खिन्थु आंनि थाखाय समा ओरैबायदि मैलो गोनां। जाथ'आबा हामगौ, जाथ'आबा हामगौ सङो समखौनो। डिस्टार्ब खोनाबायलै भिडिअ बिसिनि माबा माबि देनाया। बे ना बालाबाथियाखौ खिगारहोजोबनायसै आं गोथाङैनो दोननानै। मानै जाबाय थानोसै।
लोगोफोर दा माने बेदरखौ मोनजायाखै माने नै मैयासो दाउ बेदर सिथारनानै जादों बेसे बेदर जानो जाबाथ' हायो सामफ्रामबो बायनानै जाबाथाय आंबो बेदरजों इमान निसा गैया सनाफोर आं नोंसोरनो खोन्थानो थाखायसो जानाय जायो बेदरखौ इसिबां माने लुबैया आं भिडिअ फैनांगौ ना गोथाव गोथाव जायाबा नोंसोर मालाय मेथो नायलायखां बे बानलु बाथोनजों जानायावसो नायगोन आरो नाजानोसै सनाफोर मा भिडिअ देखायलांबाय थानो हायो सामफ्रामबो अहाय कन्टेन्ट मोनबाय थानो सान्दुं गोसाथारलै सनाफोर दिनै आयु थैगोनसो आं गोजां सान्दुं आङो जेखौ गोथावसिन बेखौ लास्टआव दोननानै जानो मोजां मोनो बासबाय आं लोगोफोर आंहा नै दखानाव सफैलायबाय ओरैबादि गरम लोगोफोर दिनै आयौ दखानाव थागोन हायाथाय थैगोनसो लोगोफोर आं दिनै जेबो कन्टेन्ट नागिरना मोनाखै बिनिखायनो नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे भिडिअ लाबोनो सानबाय बे भिडिअआनो जाहैबाय आङो इन्दि सादोर नोंथांमोननो देखायनो सानदों सोर जिनि भिडिअ नायनो मोजां मोनो अननानै नायलांदो आं भिडिअआव नोंथांमोननो दिनै इन्दि सादोर देखायनो नागिरदों देखायलांसै नायलांदो सनाफोर नै लोगोफोर बेसेबांखौ आङो बेखेवना आं खिथानोसै गांफा बेखेवना आं खिथागोन नायलांबाय थादोल' लोगोफोर मोनसे बेखेवजेनबाय आङो ओरै लाबलाय ओरै खाथियाव खेबनाय बिराद मोजां पिंक कालार होनाय पिंक कालार होदों ओमफ्राय नैबे बुस्थुआ नसे आगारनानै सोंनाया ओमफ्राय भिडिअआव बारा मोजां नुवाखै खिन्थु मोगथाङाव बिराद समायना नुदों सनाफोर मोगथाङाव साइज नुदों बन्द खालामदोलाय नै सनाफोर बेखौ मोनसे नैबेबो बेबो ग्रीन कालार होनाय बेहा गासिबो ग्रीन कालारावनो जोब बियो माने नसे बारनाय बेहा मोनसेबो एखे रोखोमनि नङा खिन्थु इन्दिया बेलेग जोब मोनसे बारनाय नङा ओमफ्राय बे नसे बारनायावनो आगर एरदों आरो मोजां नुदों सिम्पोलनो खिन्थु इन्दियाव माबा ग्रीन कालारखौ होयोबा ना सिम्पोल मोजां नुयो बे गांसे नैबेबो पिंक कालारनि नै लोगोफोर पिंक कालारथ' नङा आवजार रं एरनाय ओमफ्राय बेना माबायदि क्वालिटिया नै 1 2 3 4 5 नबा दोंबा दानानै दोंबा आगारनाय बेयो बिराद मोजां नुखादों पार्पल कालारनि एरनाय नै मोजां नुदों बेहा डिजाइना आलदालाय पार्पल कालारनि बिराद मोजां नुदों बेखौबो बिराद समायना नुदों नै नबा बारनानै नबा
बारबाय सोंनाय ओमफ्राय खथा खथा दास'नाय बिराद मोजां नुदों लोगोफोर बेखौबो नै बेहा आलदालाय खिन्थु गासिबो एखे नङा दे जिया नै बेहा आलदालाय नै वाव बिराद मोजां ओंखारदों मा दं बाहाय पिंक कालार पार्पल येलो पिंक माने मिक्सार कालारजों दानाय ओमफ्राय नै आखासिबो होदों पार्पल आखासि ओमफ्राय नसे बारजोबनाय बेबो ओमफ्राय बिदिनो दास'नाय मोजां नुदों सनाफोर गोजाननिफ्राय साफायदे गोजाननिफ्राय मोजां नुदों लांफैनो हागोन सोर खाथिनि मानसि खाथिनि कास्टमारफ्रा लांफैनो हागोन गोजानफोरनाथ' नायदोल' बिराद मोजां नुदों सनाफोर मोजां नुथारदों जाबाय नै लोगोफोर नै बेबो मिक्सार कालार नै आंना खाथियाव कास्टमार फैखाबावबायसो नै बेहा गुदुङा जा गुवार लोगोफोर बारा ब्लं हाबबावगोनसो बेहा आलदालाय खिन्थु आं जिखौ लाखियोसै खिन्थु आङो नायबावा दे दिनै बोलानायखायसो नुदों नै गुदुङा ब्लं गुवारथार सोरनो गुदुं गुवार नांगौ लांफैदोसो आरो बेनाबो मिक्सार कालार बिराद मोजां नुदों नै बेखौबो मिक्सार कालार मोजां नुदों बेखौबो बिराद समायदों खाथियाव कास्टमार सासे फैगासिनो दं लोगोफोर आंहा बे इन्दिखौ लांनोनो दा खिथागोन आं र' खिथाजाया मानसिया मोजां नुदों सनाफोर बेखौबो बिराद मोजां नुदों नै बेखौबो नै बेहाबो खथा ओरैबादि मोजां नुदों नै बेखौबो वाव पार्पल पिंक पिंकजों पार्पलजों मिक्सार ओमफ्राय बियो ना नै मा होननांगौथाय थख' बेनाबो थख' दानाय बिराद मोजां नुयो मोगथाङाव खिन्थु भिडिअआवसो मादि नुदों मोजां नुथारो सनाफोर मोगथाङाव मोजांसिन नुयो भिडिअनिफ्राय समायदों बिराद समायखादों लांफैनो हागोन नोंथांमोनहा खाथिफोरनिया दंबा गोसो दंबा सोलायलांबाय आंहा बेनो लास्ट पिस सनाफोर नै बेहा आरो आलदालाय बेहा नसे बेबो रोजासो जिया माने नथाम बारनानै नथाम सोंनाय ओहो एसे बांसिन सोंनाया बारनाया एसे खमसिन नै मोजां नुदों बेखौबो गोजा गोमो आखासि मिक्सार समायना नुदों आङो मा होनो बिदि जिनि भिडिअ लाबोफोराना ओमफ्राय खिन्थु आङो रायलायनो रोङा बारा लोगोफोर आंनि जाखिनि रायलायदों बेखौनो सन्तुष्ट जानानै नायलांदो अननानै लोगोफ्रा ओमफ्राय भिडिअआथ' बिराद गोलाव जागोन ना जेसे देखायो एसे बेखायनो आङो भिडिअखौ बेखिनियावनो बेसेबांनो बेनो लास्ट देखायबाय लोगोफोर बिदिब्ला आंनि दिनैनि भिडिअखौ मादि मोनदों अननानै कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर आंनि इंलिसखौ सोर फसायदों अननानै आंनो खोन्थाहरबानो जाबाय सनाफोर बिदिब्ला आंनि भिडिअआ दिनै एसेयावनो फोजोबनाय जाबाय सनाफोर बाय बाय